नङाबा मा जागोन आं मिथिया मान मोनना थाजोबदो फालुखौनो खाया आयारो नों गायनायखाय खानो होनो रावखौबो नों फैबासो खानो फांसेया बेलेगसो माबा गोमो ने ओइ माबा आंनि रुमनि एखिथा माबा खिरखि थानायानो दां ने एखे गिदिर गिदिर जाथारोना थ' लोगोफोर दायो दा आङो खिरखा हैनोसै बिथांनो ने बिखुमजा रावखौबो खानो होआखैनो फालुखौ गाव फैबासो खाथों होननानै गावनो गायदो नालाय ini beda keme wow sebetulnya emang haram krik tahu bikinnya kan hati nak ada campur rendah kan semsi dah kan susah tak itu sakit alu tu so kita sekarang kalau bisa aku saja ini palu apa ya sehingga palu na sehingga palu na asar sebenarnya ini kan, nih palu aja ya nih palu ini nih kenapa, nunga, boleh mana gume, ya kayak lo, news label orang yang pulau mana ke, news label. Akak bani news labor nih deh पैसा मोनोना साम दानबा हिमंत विश्व में हो रहा है कौन है ये लोग कहाँ से आते हैं दा लोगोफोर दायो नै आगै मोना हस्टेलाव थाफैनाय आगै मोना माने फुङावनो नै सिखारनाय लोगो लोगो सामु दाननो हमबाय माने दिनै सामु जासिगोन आरोना लोगोफोर बहुत दिन नङा बोसोरानो होनजायोमोन आं सामु मोनजायैया थ' दिनै फाइनालि मोनजासिगोन ओमफ्राय आगै मोनाबो दानगासिनो थेंक इउ आगैमोन हेल्प खालामनायनि थाखाय थ' दायो गासिबो माने फ्रेश जाखांजोबनानै साहा लोंना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आगैया नै लान्थिथि माने स्कुल ड्रेस गानाखै स्कुल ड्रेस गानगासिगोन साहा लोंनानै ओमफ्राय दायोहाय साहा लोंखांनानै फ्रेश जाखांनानै 9ता जाबाय लोगोफोर ओमफ्राय 9तानिफ्रायथ' क्लास जायो नोंथांमोना मिथिखायो आंनि खामानियानो बेनो सानफ्रोमबो क्लासावनो आरोना स्टुडेन्टफोरजों थानायावनो दिना माला थाङो हरा माला सोराङो बेफोरबायदि आरोना लोगोफोर ओमफ्रायो गोबां गोजाननिफ्राय थाफैनाय दङ आगैमोन ओमफ्राय जायफोर बिनानावा गोसो गुदुं आंजों सोलोंजानो ओमफ्रायो जायफोर बिनानावा ओरैनो दङ ओमफ्राय बिसोरबो क्लास लानो हागोन ओमफ्राय जायफोरा क्लास लानो गोसो आंनि कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आङो आवगायनि भिडिअबो होबाय थादों बेफोरबायदि क्लासनि आपडेट ओमफ्राय जेबो प्रब्लेम गैया 1 मान्थावनो गासिबो रोंना थांजोबो ओमफ्राय जायफोर गोजाननि आगै सोलोंजानो गोसो बिसोरनि थाखाय थानायनि सुबिदा दंखायो आरोना हस्टेल सिस्टेम हस्टेल थ' कन्टेक्ट खालामबानो जाबाय आगैमोना ओमफ्राय माने SMS-निख्रुइ डाइरेक्ट कल खालामना रायज्लायनाया मोजां जायोथ' ओमफ्राय गासै डिटेल्सखौ खोन्थाजोबनो हायो थ' कन्टेक्ट खालामबानो जाबाय आगैमोन ओमफ्राय आंबो आसा खालामो जाहाथे सोरबाफोर बेफोरबायदि गोसो गुदुं थानायफोरा गावबा गावनि सिमांखौ जाफुंहोनो हायो आंबो हाजासे नाजायो आरोना लोगोफोर थ' क्लास स्टार्ट जागासिनो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायथ' स्टुडेन्टफोरा बेखिनियानो फैथ'बाय ओमफ्रायो फैनो दंबोयो आरो लेटके फैयो सानैसोआ
थ' दायो आङो बेयाव क्लास खालामबाय थानाया बे नलबारियावहाय आरोना ओमफ्राय नलबारिनि सेन्टारा आंनिया न'आवनो दङ ओमफ्राय बे न'आवनो थानायनि सुबिदा दङ आरोना हस्टेल ओमफ्रायो दा बेहाय दसे क्लास खालामनानै आङो बरमायावहायबो थांगोन बरमायावबो क्लास दङथ' माने बिदिनो सानसे गारना सानसे बिदिनो थांलाय फैलाय माने स्टुडेन्टफोरखौ आं हाजासे जाखिनिखौ फोरोंनांगौ फोरोंहैयो आरोना ओमफ्राय बिसोर गारना दोना माने ओमफ्राय दा बेयाव दसे थानानै आङो बरमायाव थांगोन लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायगोन आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बेफोरबायदि क्लासनि माने बाथ्रा शेयार खालामनायखौ नोंथांमोनाबो फ्रेन्ड्सफोरनो शेयार खालामना हो आंनि बे भिडिअखौ जाहाथे गासैबो गोजान गोजाननि आगैमोना गोसो गुदुंफोरा फैनो हायो आसा थाबाय गासैबो शेयार खालामना होबानो जाबाय दायो आङो रेडि जाबाय बरमानि सेन्टाराव थांनो ओमफ्राय गोबाव जाबायमोन थांनाया गोबाव माने 6 days जाबाय आरोना थ' बेयावबो खामानि होलांदोंमोन आगै सासेनो ओमफ्राय दायो थांसै आङो स्टुडेन्टफोरजों एसे टाइम होलायनोसै दिनै बरमानि स्टुडेन्टफोरनो थ' थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो थ' बरमानि क्लासाबो जोब्बाय लोगोफोर आङो क्लासाव भिडिअ खालामबाय थायासै ओमफ्रायो दायो आङो बास नेगासिनो लोगोफोर मानो होनबा आं हारसिं फैदों दिनै नोंगुमैया गैया ओमफ्राय दायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर न'आव थांनासो खोन्थाहैसिगोन आङो मा प्रब्लेम जादों मा प्रब्लेम जायाखै आं हारसिं फैनायावहाय थ' लोगोफोर मोनफैनानै दुगैखांनानै फ्रेस जाबाय आरोना आङो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम माने हाबानि उननिफ्राय माने एक्सिडेन्ट जानाय उननिफ्रायनो आङो हारसिं जेरावबो थाङामोन आरो बिदि लाइन गारिफ्राव फैनो मोनामोन बा आदाया दोनहैयो ओमफ्राय हाबानि उनाव बे सासेया नोंगुमैया आंखौ लांलाय लाबोलाय खालामो बिदि ओमफ्राय न'आव थांनो गोनां जाबाय बिथाङा ओमफ्राय बे न'आव थांनो गोनां जाबाय ओमफ्रायो आंहाबो माने क्लासावथ' थांथारनांगौ नालाय ओमफ्राय फुङाव आंखौ आदाया दोनहैबाय आरोना ओमफ्राय फैनाय समाव आं हारसिं जाबाय ओरैबायदि गिलुं गिलुं ओमफ्रायो फैनाय समावहाय माने आगै सानै ओमफ्राय मुसलपुरनिया जपानि सासे आरोना बे आगै सानै माने आंनियावहाय क्लास लानो थाफैगोन आरोना कन्टेक्ट खालामखादोंमोन आवगायावनो ओमफ्राय बिसोरबो दिनैनो फैनो जाबाय ओमफ्रायो जोङो जमा लोगो नांनानै बरमानिफ्राय जमा फैबाय आरोना लोगोफोर थ' बिसोरो एसे साहस खालामनानै फैबाय आरोना ओमफ्राय आङो दसे टाइम बरमायावहाय आयंमोनानि न' दङना ओमफ्राय आङो आयंमोनानि न'आवहाय दसे रेस्ट लाहैबाय लाहैनो ओरैबायदि माने ससे थाबायना थांदोंमोन माने देहाया माने बोरैबा जिउआ बारग'सिगोन नामा बिदि मोनो खर'फोरखौ थिरां बारां मोनो आरोना ओमफ्राय माबा माबि जानो होदों आं इमान दुखु मोनदों मानो होनबा इमान माबा माबि जानो होदों जासिदों आं बाट जानो हायाखै माने आंहा गोसोआनो गैया आरोना जायखिजाया आं न'आव मोजाङै मोनहैबानो जासिगोन बिदि आरो अब्लाबो आं आंनि इदि मोननायखौ इसोरनो देखायाखैमोन ओमफ्राय अब्लाबो हमना मोनोना फेसफोरा बेलेग जायो ओमफ्रायो बिदिनो ओमफ्राय इमान मोजां आं माने साम' इमान मोजां मोनो साम' मालाबा सङोबा आंखौ लेंहर मा बिदि बुङोमोन आरोना आयंमोना इमान बुरजा सबायजों साम' संना दोन्दोंमोननो ओमफ्राय बेखौबो नों इमान मोजां मोनो मानो जाया बिदि होनबाय आदामोनाबो ओरैबायदि दुखु नांबाय सिं खिन्थु आं जाबोगौमोन आरोना देहाया माने होमबानि टाइम ओरैबायदि बोरैबा मोन्दोंमोन लोगोफोर दाबो बोरैबा मोनगासिनो ओमफ्राय जोङो ज' फैबाय आगै सानै ओमफ्राय आं ज' फैबाय गणेश मन्दिरनिफ्राय आरो सार्जारि रिक्सायाव फैबाय आरोना आङो भिडिअ खालामबोनो सानदोंमोन आगैमोनखौ लोगो मोननायावबो लोगो हमनायावबो ओमफ्राय आं बाट देहानि थाखायनो हायासै आरोना ओमफ्राय बासावबो बिराद माने फार्स्टथ' ओमफ्राय आगैमोनखौबो लोगो मोननाया आंथ' बोरैबा माने फेसखौ बोरैबा देखायबाबो बिसोरबो दुखु मोनगोन बाट आं आंनि देहाखौ गारनानैबाबो बिसोरखौ मिनि फैबाय आरोना बिसोरजों ओमफ्राय मोनसेल' गोसोआव फैदोंमोन आरो जनोबो मोनखायाखै बासाव जिरायनोबो मोनाखै ओमफ्रायो बासाव फैबाय थानायाव खालि खुगायाव इदिल' आफा बोराइ बाथौ ओमफ्राय नोंगुमैखौ गोसोखांखायो आरोना आङो माने बे नङाबा मा जागोन आं मिथिया ओमफ्राय माने गोहो मोनो आरोना बाट हाबानि उनाव आं हारसिं दिनै फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर थ' आङो माने हारसिंनो ट्राइ खालामबाय आरोना बे बुंदोंमोनखि आं लायनो थांगोन आगैखौ दोनखांनानै होनानै मायु फैगोन आरोना जोंनाव बेखौ लायनो थांदों न'आव ओमफ्राय बे बुंदोंमोन नोङो ओजा थाथ' आयंमोनानो आं मोनाबिलियाव लायना फैगोन होननानै ओमफ्राय आङो सानबायखि बेबो इमान गोजान खस्थ' खालामना फैगोन बेबो स्कुटिजोंसो ओमफ्राय बेनि उनाव आंखौ लायगोन आयु
सहस नङा दे माने बे आंखौ लायनो थांगौमोन बाट आं बुजिना थानायसै आरोना ओमफ्राय आं गोहो खालामनानै थांथारनोसै दे खेबसे थांना नायनो माबायदि होननानै फैथारबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि अननायाव गसाइनि अननायाव मोजां मोनफैबाय आङो थ' बिराद ओंखाम उखैबाय ओमफ्राय आगै सानोबो आं होना गारबोदोंमोन बिसोर माने गोदान बिदि भिडिअ केमेराफोराव नुजानो कम्फर्टेबल जानाय नङाथ' थ' बेनिखायनो आङो बिसोरजों लोगोसे भिडिअ बानायाखै लोगोफोर आं दा ओंखाम जाग्रोनोसै आरो बिमाया संखाना थांबाय आरोना बिमाया बेलेग खामानियाव थांदों